दिनै टिपकाय पर्बजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुमा आरो टिपकाय गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 17थि बोसोरसालिया जथुमा आरोबाव 5थि बर' समाज टिपकाय गुदि आफादनि बोसोरसालिया जथुमा जे बियो साननैनि हाबाफारिजों टिपकाय ओनसोलनि बे टिपकाय गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जादोंमोन मैयानिफ्रायनो आरो दिनै गेवलांमोन बे गेवलां मेलावनो गायालासि महरै आंखौ हांख्रायनानै लिंहरदोंमोन आरो बे ओनसोलाव फैनानै बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिमबो टिपकाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा बर'नि माहारि बा आफादफोरखौ जोबोर अनसायो आरो बिथांमोना अनसायनायखायनोथ' गावसिनि जि हायो बिथांमोना नैबे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव थानाय गोलाव समनिफ्रायनो मदद होबाय थादों। दा बे समाव बाहागो लाफैनानै आं बेखौनो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै बिराद बेस्थ' आरो सोलोंथाइनि गेजेरजोंसो बर' हारिया फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो गेरेमसा बर' माहारि दानो हागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ लानानै जों एखेलगे खामानि मावनो थाखाय जों बे समाव खामानि मावबाय थादों आरो समाजारि बिथिंखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सिरियास। मानो होननानै बुङोब्ला जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ फुंखा सुबुं जाजानो लुबैयो, नाथाय बे समाव आथिखालसिम दासिमबो जोबोद थासारिया गाज्रि। मानो होननानै बुङोब्ला लाइमोनफ्रा दिनै निसा आरो गुबुन गुबुन फेग्रा मुवा बाहायनायाव बिराद बेस्थ' जानानै दङ। दा बेखायनो बिथांमोनखौ जों बोरै माबायदि लाबोनो हायो, मानो होननानै बुङोब्ला गेरेमसा बर' माहारियाव बर'नि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रानो बेयाव बाहागो लागोन आरो बर'फ्रा फैबाय थानाय समाव खौसे जानो हायोब्लासो जों जि मोनसे बिएससि बिटिएडि आरो बिटिआर मोनबाय बिनि लेगेसिखौ जों रैखाथि होनो हागोन आरो बर'फ्रा खौसे जानो हायाब्ला फैबाय थानाय समाव जोङो आरो जों सोमावसारफिनब्लाबो जोङो मोनखानायखौ जोङो मालाबा मोनफिननाय नङा, अथ'स' बियो गोमालांफिननोसो हागौ। लाइमोनफोरनि फेग्रा मुवाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मावबाय थादों आरो बेखौ लानानै जों बिराद गामि गामि एवारनेसबो खालामनाय जादों, बिमा बिफाफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो बैफोर गासैबो बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन दंखायो, बेनो जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। दा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै बर'नि मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै जों बेयाव गुवारै सावरायलायनाय जायो। नाथाय सम सम जों नुबोदों जे बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि जि मोनसे सावरायनाय हाबाफारि बेयाव लाइमोनफ्रा मालाबा समाव बाहागो लायो, मालाबा समाव बाहागो लाया। नाथाय बे समाव आं टिपकाय नैबे ओनसोलनिफ्राय साफ्रोमबो बर'नि लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै जि गामि गामि सांग्रांथि मेल खुंदों, बेबायदि सांग्रांथि मेल खुंनायाव जे बिथांमोना बाहागो लागोन आरो फैबाय थानाय समाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बाहागोदारि जायो होननानै बुंब्ला आथिखालनि लाइमोनफ्रानो बेखायनो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ बुहुमाव जेसेबांखिनि गोलावसिन बुहुमा जोरनानै थागोन बै समसिम जे बर'नि हारियाबो थांनानै थानांगोन आरो बेखौ बर'नि हारिया फैबाय थानाय गोलाव समसिम जोरनानै थानांगौब्ला आथिखालनि लाइमोनफ्रा बेयाव आखाइ होनांगोन आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों समानै फैफानानै मोखाङाव खामानि मावफैनांगोन। बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा मावफुंनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो बिराद सिरियासखायनो मैयाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आदाजों लोगोसे बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आरो बर'नि नायल' जाल' सानैल' एमपि रोनगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी बिथांमोननि जयै दैदेननायावनो पार्लियामेन्ट हाउसाव थांनानै भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ लोगो हमहैदों आरो लोगो हमनायनि गेजेरजों जे बिटिआर गोरोबथानि 3.1 रमान 1 बायदियैनो जे फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो सिमाखौ बारायनाय, गामिखौ सोसननाय आरो बेजों लोगोसेनो 3.1नि जि मोनसे रमान 3 जे बेयाव जि मोनसे बिटिआरनि आथिखालाव थानाय 40टा समस्तिखौ फैबाय थानाय समाव 60टा खालामनाय, बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जादों आरो फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुमानिबो जे जाय दतमायाव जागोन जे बिनिबो अमित शाह बिथांखौ गाहाय महरै हांख्रायहैदों आरो बिथाङा गाहाय आलासि महरै हांख्रायहैनायाव जे बिथाङा फैनो थाखाय जोबोद गोसो। मानो होननानै बुङोब्ला थांनाय बोसोरावबो बिथाङा फैनायनि खोथामोन आरो बै ओइदिनखालि फैखालिनो बिथाङा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरनि मावफुंनायनि सायाव बिथाङा खोथा होगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा 2022 मायथाइनि सिगांनो बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदा हयथ' बेफोरबायदि थानो हागौ जायनि थाखाय बिथांमोना मावफुङाखै। अब्लाबो बिथाङा जोंनो खोथा होदों फैबाय थानाय समाव जे बर'नि बिटिआर गोरोबथा जि मोनसे गोजोन गोरोबथा जि बेनि गेजेरजों जि माखासे दफाफोरखौ मावफुंनाय खोथा, सेन्ट्रेल इन्स्टिटिउसनफोरखौ मावफुंनायनि खोथा, दा बेखौ फैबाय थानाय समाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों बिथाङा माखासे फाउन्डेसन ले खालामगोन, जे आदा खिला खालामगोन बिथाङा आरो बेजों लोगोसे 1500 crore जि मोनसे बाथ्रा जे बेखौबो ओइदिनखालिनो बिथाङा अपेनिं खालामनानै गालांनायनि बिथाङा खोथा होदों आरो बेबायदिनो फैबाय थानाय खम समनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफ्रा जाफुंजोबगोन, मावफुंजोबगोन, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आसा फारिबाय थादों आरो बिथांमोननि खोथा मथेनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा
गोजोरै दंथ'यो जेबो सोमावसारनायनि हाबाफारि लायाखै दा बेखायनो बिथांमोना जोंनो खोथा होनाय बायदि जोङो बै समसिम जों नेगोन आरो जोंबो खोब आसा फारिदों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनाबो आसा फारिदों जे बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ जाफुंसार खालामगोन आरो मावफुंनानै होगोन होननानै